দেহা কিবা কষ্ট পাইছে নেকি মারপিট হৈছে নেকি আপোনালোক হোৱা নাই না চাব চবেই আছে মাৰছে কাকবা মাৰা নাই না কিবা একোতো অসুবিধা নাই সেই बर' हारिनि आं मोनसे बाथ्रा बुंगोन जोंनि सायाव इलेक्सननि सायाव होस्रांनायनि सायाव बिटिसिआव होस्रांनाय खामानि दाखालिनिखौ रिफारेन्स लानानै आं बुंनो नागिरदों दाखालि रुनिखाथायावहाय जेरैबायदि जाथाय जालांबाय बे जाथाया दिनै मानि थाखाय जानो मोनखो सोरनि थुनज्लायनायाव जाखो बेखौनो नोंथांमोनाबो एसेबाबो हमनो हाखाबाय जाय बिथांमोना हमनानै लाबोजादोंमोन डिपार्टमेन्ट अफिसाव लाबोजादोंमोन बिसोरखौ अलरेडि समायखिरा लाहोखादों आरो बिनि भिडिअ फुटेजखौबो दा दिनै हगारजोबखाबाय आरो मैया बै रानिखाथा रेन्जनि रेन्जाराबो रेन्ज अफिसाराबो मैया बुंखाबाय प्रेस मिट होखाबाय दा बे गासैबो बाथ्राखौ डिटेल्सै नोंथांमोना नायोब्ला बेवहाय निस्सय बिथांमोननि सोरबा सुबुङा बेबायदि मोनसे खामानिखौ मावदों जे ओरैबायदि खामानि मावबासो बिसोरो जोंनि सायाव अत्याचार खालामनाय नंला जोंखौ माबा मोनसे गिनानै थागोन निस्सय बिथांमोनाव बेबायदि मोनसे साननाय लानानै बिसोर बेफोर खामानिखौ मावदों दा बाथ्राया ओरैबायदि आं मिथिबाय थादों बे चिरां रिजार्भ बे फरेस्ट रिजार्भआबो माने बेखौ वाइल्ड लाइफ सेंक्सुरि खालामसिगोन आरो सिमा बेखौ नायगासिनो दं होननानै आं मिथिनो मोन्दों दा बेनिखाय नोंगौ जोङो जुदि हाग्राखौ जों रैखाथि होनांगौब्ला हयथ' अबेबा रिजार्भ फरेस्टखौ जोङो वाइल्ड लाइफ सेंक्सुरि खालामनाय माखौबा जों नेसनेल पार्क खालामनाय जों बेफोरबायदि खालामनानै जों बाउन्डारि सिमा होनानै दोनाबा रैखाथि होनो हानांगौआ गोब्राबसै दा आं माखौ लुबैयो जाय बिथांमोनहा इलिगेलि माने इनक्रोच खालामबाय एबा इलिगेलि इनक्रोजार बिथांमोनहा हा हु दंखाजोबो आरो बेनि अनगायैबो बिथांमोना हादान गोदान लानो होननानै बारि बागान खालामहैनो होननानै गुबुन दाबसे जायगायाव माने मालाबा सरलपारायावनो मालाबा चिराङावनो माब्लाबा दिखियाजुलिजोंनो थांनानै माने हाग्राखौ दानस्रांनानै थाहैनो लायो बेसो टटेलि इलिगेल आरो बिसोरखौ माने होस्रांनांगौआ आयेनारि राहाजों जों बिसोरखौ होस्रांनो हायो आरो होस्रांनांगौ दा इलेक्सन खालामनांगौआ फरेस्ट एरियायावल' नङा आं दिनै बुंगोन आरो बेवहाय जों बर'आबो जों सापर्ट होनांगोन आदिबासिबाबो सापर्ट खालामनांगोन मुस्लिमबाबो सापर्ट खालामनांगोन दिनै जों फरेस्ट एरियाखौनो जों होस्रांबायानो दे बेखौ आं मस्ट वेलकाम खालामबाय खिन्थु जोंना माखासे रेभिनिउ एरियायावहाय सार्कोलनि आन्दाराव गोलैनाय गोबां माखासे जोंनि हा हुफोर दंमोन ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकफोर दंमोन जायफोर नंगुबैखा बिसोरखौ थानो हो बियो बर'बाबो मुस्लिमबाबो आदिबासिबाबो जेखि जाथि जाया मानो थानो हो खिन्थु ओरैबायदि माखासे मानसिफोर दङ जे जाय बिथांमोना ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक ओनसोलाव थानो मोनखाथारा दा बैफोरबायदि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक ओनसोलाव थानो मोनै बै गुबुन जाथिफोरखौ माब्ला होख्रांगोन बिटिसि गभर्नमेन्टआ माब्ला होस्रांनायनि खामानि बुंगोन स्टेटनि आगु चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा सारा अलरेडि स्पस्ट भाबै बुंखाबाय जे बिटिसिआव जों इलेक्सन खालामनो हाया जों होस्रांनो हाया खारन बिटिसिआव गावहानो अलरेडि आयेन दंखायो गावहानो अलरेडि डिपार्टमेन्ट दंखायो आरो पावारा बिटिसिनिसो अलरेडि होनदों दे आंनि बुंनाय बाथ्रा नङा आरो बेखौ जुदि होस्रांनांगौबा बिटिसिआनो मावनांगौ स्टेट गभर्नमेन्टआव जुदि बिथांमोना डिपार्टमेन्टेल माने फौजिफोरखौ बियोब्ला पुलिस प्रशासनफोरखौ बियोबा जों हरनो हायो आनखि गासिबो खामानिया बुङो माने बिटिसिआनो मावनांगौ फारसेथिं जों नुबाय बेनि स्टेटमेन्टआवनो बै समाव हाग्रामा महिलारि सारा हामबाय बिटिसिआ आसामाव गोलैया नामा बिटिसिआथ' आसामाव गोलैयो अब्ला बिटिसिखौ होस्रांनायनि खामानिखौ सोर मावनांगौ स्टेट गभर्नमेन्टआ मावनांगौ हाग्रामा महिलारि सारनि बुंनाया बेबायदि जादों आरोखि ओमफ्राय दाखालिबो चिरांनि घटनाखौ लानानै आं दाखालि भिडिअ बानायखादों हाग्रामा महिलारि सारा बुंदों जोंहा खुनु पावार गैया मानोना बिसोर डिपार्टमेन्टखौ जोंखौ नायनोल' होदों खुनु जोंहा पावार गैया आयेना जोंनि आखायाव गैया दा बेफोर बाथ्राफ्रा साधारन सरासनस्रा रायजो राजाफोरखौ गोमोहोयो आरो बेराफारसे जों नुबाय दावराव देरखेब साराबो बुंबाय माने आयेना दङ हाग्रामा महिलारि सारा मानो बिदि बुंदों आयेना दङ होनखालायबाय आयेना अलरेडि दङ बिटिसिआव दंखायो बिटिसिखौ बेंनो बिटिसिखौ सासन खालामनो पावारा बिटिसिआवनो दं दिनै स्पस्ट खालामना होलायबाय दावराव देरखेब सारा आरो गोबां दैदेनगिरिफोरा बुंदों जायफोरनाखि बिटिसिखौ दैदेननानै थांबाय बिथांमोनाबो बुंदों जाय बिटिसिनि खुंथाय जाय गाहाय बिथाङा माने
रेसपन्सिबिलिटि लानांगौ बाथ्राफोरखौ बुंनांगौ आरो माब्रैबा शान्ति पिसखौ जों गायसननो हायो बिटिसिआव बे बाथ्राखौ लानानै माने गोबां दैदेनगिरिफ्राबो डिसकासन खालामदों आरो सावरायबाय आरोखि दा गतिके आंनि दुखुआ बेल'नो आं गिनाया ओरैनो सारमोन आं मानि थाखाय गिदों जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौथ' जों रैखाथि होनो हागोनखौ आं नुहुरखायाखिसै आनखि बैफोर माखासे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक ओनसोलाव जायफोराव बर' मानसिफोर दंमोन बै बर' मानसिफ्रा दाबो थांनो हायाखै गावनि जायगायाव थांफिननो हायाखिसै नोंथांमोना मालाबा नुदोंना थांफिननो हायाखै नों ओरै दिंदिङाजों गोबां जायगाफोर दं आलौजारफोरजों गोबां हाफोर दङ बर'फोरनि न'खर बिसोर थांनो हाला दा आदिबासिफोरखौ गिनानै थांनो हाला बेबायदि अबस्था जाबाय गावनि जायगायाव थाहैफिननो हायाखिसै बिटिसि गभर्नमेन्टआ होनदों थाहै होननानै थांनो हाला बिसोर दा बाव थाहैनांगौबा बोसोरनै पुलिस प्रसासन दोननांगौ बहाय बिसोरखौ रैखाथि होनो थाखाय केम्प खालामना दोनहैनांगोन अब्लासो बिसोर थांनो हागोन दा जोंनि गेजेराव जोंनि हायावनो जोंनि मानसिफ्रा थानो हाया गिनांगौ जाबायब्ला जों जुदि सेफटि गैलाबा जों जुदि जोंनो जुदि रैखाथि गैयाबा बुमिपुत्र फिसायानो जुदि बे हानि फिसा सुबुंफ्रानो जुदि रैखाथि गैलाबा अब्ला मा रैखाथि होगोन जों बिटिसिखौ अब्ला जों बिटिसिआव जों सासन खालामनानै जोंनि मानसियानो बिटिसिखौ जों सासन खालामदों नङा होमबा नों इउपिपिबाबो जोंनि मानसियानो बिपिएफबाबो नों जोंनि मानसियानो दा जोंनि मानसियानो जुदि जोंनि हाखौ रैखाथि होनो हायाब्ला जोंनि मानसिखौ सेफटि होनो हायाब्ला मानो नांगौ जोंनो बिटिसिखौ मानो नांगौ जोंनो बिटिआरखौ बेनि फिननायखौ नोंथांमोना होबानो जाबाय आरोखि थेंक इउ